हेलौ गाइस, आं नै दै सेरावहाय बेरायफैदों। जोंनि दुब्लिबारि दै सेरावहाय बेरायफैदोंमोन आं, खेबखांखाबाय। नायलांबाय था, खिथालांबाय थागोन आं। मोसौ बोरमा नै माइयाबो सखा जाहांबावबाय। नायलांबाय थाल', आं खिथालांबाय थागोन। नैबे खोथिया थोयैनि गायनो मोनै माइ बियो दुब्लि। बोरमाया मेलेले गाबदों। मानो जायो माइखौ सखाया? मोनबाय आंना, हाजासिगोन नै नायलांदोल'। मोनहांबाय। अबेसे सप्तानैयावनो हाजासिगोनदां। गाइसफोर नायलांदो। मोजां नुयोबा साबसक्राइब हर, लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर। मोजां नुयोब्ला गाइसफोर जौगालांनो हानाय बायदि। माइ हनै सखायाबो कारेन्ट थाराव दंजोबो। सप्तानै नांबावगोन आरो हाजानो। ओंखाम गोरलै होथारसैलाय, नाफामजों ओंखाम गोरलैजों अनलाजों रायदिंजों ना मावाजों होथारसैलाय। नायलांदो ना मोनबाय। मोनहांबाय नै। बे आंनि बे थमब्लेट ओरैहाय औवा नुनायसिम नै नायदो। बरिया जागोन। सेसाबो दंबावो बाव, दाखालि मुलि सारहोबाय आं। सेसा खारबायनो, बेसेबा गिदिर सेसा। नायदो बहाय दंथाय, नुब्लाथ' हमजागौलै। नुवा नै। ओइयाव जोसा गायदों आरो ससे जोसा माइब्रा। बरिया जाखायो आंना नै माइया। सुरला नै औवासिम माखासे थाबायबोबाय बे गेजेर आलि आरो। ओमफ्राय नै आलि मोनसेया आरो हौरै मोनसे दं साहाजों। गैया जाखायो जानायालाय माइया। नायनाङा गायनो हाबानो। बान्दोबो गैया जोंनि गामियाव। स्लुइस गेट दङमोन, दैयानो हाबा। सिमाया नैबे सिद्दा थमब्लेट। आर साहाया हौरै थामाम जाखायो जोंनिजों, बान्दो नाङा। हाग्राबो दंलायबावो नै एसे। नै हाग्राया फिथाइ थाइबावबायसो, देनां एग्लोबजोबनोसैलाय बियो। देग्लाय बोसोरसे गायाबालानो दोनगोनसो आंना। माबासो फाथोसो फोलागारगोन आंना रागा जोंबा। जा हाग्रा दं नै, एफ्राब नङा आरो एसेल'। बे माइ जोबसो, बे हाग्राया एसेल'नो फुदांल'सो। बिराद गाज्रिलै बे हाग्राया, नोगोद एरो।